नंग मानदै फुलिनपुर केन्द्रनि जे बादायनाय बरं गोनां मोजां चित्तरन्जन देबबर्मा ताई दिनैनि अ पान्जाव मानजाकनानि ते कक खानानानै फैनाय अ हामसैनि जत लोकरक आनि साकचालाय रखनो आनि अ सारि कसानि हा काहामनि चिबाय याफारो ताकुरो जों जत सिओ तामनि बागै दिनै जों ताबुगरव जों कक सालायनानै फै एबा दिनैनि अ पान्दानि जत नाहारमु तामो हाबो जत जों सिओ फियाबा जों ताबुक साइमानो जोंमारो गोबां मा वाइ गोबां जों अ जागावो अबाहाय खाय जों पान्दा खायखा तमा पान्दा न खायखा ने हिकाय जे खनानाय रब जे लोकते रब जतनो साइमानो ताबुक अबना आइन पिटिं जागो आगे टीयूजेस जागो टीयूजेस काशा जतने कतर चबा आंदोलन खायखा अवना आं बाहायले अ चबा एडिसी एलाका सस्स तफसिलतुयै खायखा बाहायले आबो मानखा आबना आं चिनि महाराजा प्रदुत किशोर देबबर्मन सायखनारि मानि 1982 साल श्यामाचरण त्रिपुरानि नेतृत्वे इंदिरा गांधी मालायनो थांबाय बिनि लगे ताइबो दंना दिबाचन्द्र रांखल खरकसा दंमोन बरंगोनां दिबाचन्द्र रांखल दा कांग्रेस दं आबाय खालायै नगेन्द्र बरंगोनां नगेन्द्र जमातिया